Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ मोनसे गोदान भिडिअआव बरायबावनाय बावहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। नै जोङो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा होनोथ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। हेलौ, जोबोद खस्थ' लोगोफोर, गारि गैया मटर गैयानो, मालायनि गारिजोंसो थाङो नालाय जोङो नेगासिनो नै बाबाया आंनो। गारिबो गैजाया जाहैबाय, दुखिया मानसि मा खालामनो, टाइमा अभार जानोसै। ओमफ्राय दा माबा जाखाबाय 8:46 जाखाबाय नै लोगोफोर। नायानो नङाला बाबा। हाय लोगोफोर, लायनो थांनो नागिरदों, लोगोफोर नायनोसै फसायगोन ना फसाया नायग्रोनोसै ने। बेसेबां बख'यो जाहोआबा गवानांगौ र'। 5 लाख ना 5,000? मा लांफैदों? दालि लांफैदों दालिया। गिसि जादों, गिसि लोगोफोर। रिता बसुमतारी, कसारी, रिता कसारी, ये रिता कसारी देखनु। नायनायालाय नायबायमोन नै। अबे बेसेबां होनदोंमोन बेया? बे 14.5, ओमफ्राय बे 8.5, बे 10.5 नायबायमोन। रिता कसारी। हेलो गाइस। हेलो गाइस। औ खौ फसायदों आङो। केमेरायाव जालै। केमेरा कभार लगायगोन ना। नैबे मोजांमोन। बेका हे पहली बार। देखा है पहली बार नामा? ओमफ्राय आँखों में प्यार। फिसाजोनो दिउसोनोसो बख'दों नोंस्रा जानोहाय। नोंना गोदान? नोंना गोदान? ओमफ्राय दा जाखावसिगोन आरोखि ना नै। मा जायो? जाहोग्राफ्रा सानैजों सिद्दा थादों। निमखि फाग्लाबो निमखि जाया। आं जायालै मिस्थि जाया, आं निमखि ना मा जायो साहाजों। जिरायगासिनो लोगोफोर, ओमफ्राय दा जासिगोन आरो नायफालांबानो जाबाय। एखे लिजिथारलै हनै साहा रानग्राफ्रानो दुरबल गोजा, ओंखाम मोनजायाखैनो।
होग्रायाबो दुरबल ओमफ्राय आरो साहा दखानफ्राबो आंना गोदान नुलाय अबायसो नै गोदान नुबाय रा दे देखायदो नै मालाय नानिया मबाइल गोदान लाबाय नै हा कृष्णखौ नाङा मोजां नुदों ना दंखलनि खोन्था सुनायखौ आं लुबैबाय आरो ओमफ्य गोदाना ये Vivo Vivo गोदान नुबायथ' Vivo खबर आंनिजों एखे लाबाय बे उन्दैया आगासिनो रङा बेलेग अब्लाबो बिदियालाय जाखागोनानो एखे लाबाय माबायदि नुदों गासिनो समायदों हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोना आनलायदोरा नोंथांमोना मोजां नुदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो दोनथेनांगोन नामालै आं भिडिअ खालामनाया एखे मिनि मिनि लाजाखालागासिमोन मानो होनबा मेगन देलायनाय मानायफ्रा गैला आं मेगनखौ आखिखायानो होमबा मिनिनो मैखि खिथलाजोब्बाय आरोखि नायबाग्राय आंबो रायलायहरदो नोंखौ नुगादों आइ फिसा गाइसमोन साहा लोंनो नागिरदों ओमफ्राय ना खानाया बोगोदान नामा गोदान नङा गाइसमोन नै खाथुमदों लोबनासो फैदोंमोन नै लाजिदों थारमानि ओरैसो खालामनांगौ मालाय नङा दे बेबो लोगोफोर आंनि बिनानावसो मादैनि फिसाजो मानसिया हासदांग्रि बोरै बायना लोगोफोर आंबो उन्दैनो नुखादोंना आं उन्दै नंला 60 बोसोर जाबाय आं बे बुरै गारसिगोन आंनिफ्राय स' नायफैलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन दे मा जानो नागिरदों दाहाय 50 था मबाइल गोदान मोनाखै एखेबारे दुगियानो नायलाय नै मावलायानो देरफुजोबलायगारो Rita Kosari hai एउटा मोबाइल तिमीलाई कसको हो मोबाइल मेरो हो नयाँ किनेको